जोंहा आलासिया गाराङा बारा थिग नङानो ओंखायनो बेलेग आलासिखौ आङो सायख'नो नागिरदों। बेहायनो लोगोआव थाफाब्ला जोंहा आलासि सासे बिबारि गयारिखौ आङो बुंनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बयनिसिमबो गेदेर गोलाव उन्दै आरो आंनि मोजाङै सोमोन्दो जानाय फिसा फिसौफोर आरो लोगोसे आंनिनो फिसाय सरकारि गावबुरा बिथांनिसिमबो खुलुमनाय थाबाय आरो लोगोसे सेक्रेटारिनि फारसेबो खुलुमनाय थाबाय लोगोसे आरो गावबुरानि मायावबो खुलुमनाय थाबाय। आं बेखौनो बुंनो नागिरदों आं दिनै बुंगोन खिन्थु बुंनांगौ गोनां आंहा गैयामोन गैयाब्लाबो फंनैसो बाथ्राखौ माने बुंनो होननानै आं आखायाव लाबाय। आं बेखौनो बुंगोन दि गिबियावनो आं मोनफ्रोमफोरनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय जाहाथे बिथांमोना सोरगोआव दं ना फातालाव दं आं बेखौ जेबो मिथिया बेनिखायनो आं